आं दिनै बेखौनो फोरमायगोन जे जों दुलाराय बाथौ गौथुमनि दौरिफोरनि मुङाव बिटिआर गभर्नमेन्टआ जि जोंनो अनसुंथाइ होबाय 10,000 करि बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिआर गभर्नमेन्टनिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय जाहाथे उननि समाव आरोबाव बेबायदिनो जोंनो जाय बिथांमोना दौरिनि खामानि मावगासिनो दङ मावलांबाय थादों बिथांमोना आरो बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थायोब्ला जों रावबो दौरिनि हाबाखौ मावनो बानाय फैनाय नङा गोसो गुदुं जागोन आरो उनाव उन सोलोंसा बिथांमोनाबो फैबाय थागोन बे खामानिखौ मावनो थाखाय बयबो गोसो गुदुं जानानै आवगायबोगोन आरो मान होनाय बा अनसुंथाइ होनाय हिसाबै मा होदों दा सरकारा जोंनो एकालीन 10,000 10,000 रांखौ जोंनो अनसुंथाइ होदों अनसुंथाइनि मुङाव नैबे सेकखौ जोंनो गथायबाय आं बेयाव बेखिनि बाथ्राखौनो आरो बुंबावनो लुबैयो आरो जाहाथे बियो खनसेल' जायालाबानो बोसोरफ्रोमबो आरो नङाबा दान मोनफ्रोमबो बेबायदि दौरि बिथांमोननो होबाय थानो हायोब्ला दौरि मावग्रा बिथांमोना रावबो बानाय फैनाय नङा आरो साबसिन गोसो दुंखांबावनानै रायजो राजाफोरखौ खांनायाव धोरोमखौ खांनायाव बांसिन हाबा मावनो गोसो गुदुं जाबोगोन दिनै दा बेयाव जोंनो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों सेक गथायनायखौ जोंनो दा खालि साद'नो गथायदों आरो बिनि बादैबो गुबुन जायफोरा नाम खारिजायाखै बिथांमोननिबो दंबावो गोबांनो दा बेवहाय खारिजोबनो हायाखै आरो